17 तारिखआव जे व्यक्तिखौ बिथांमोनहा इनाय अनागार 0 रेन्जनिफ्रायनो गावनानै खर'आव बेबो मिनि राइफलजों नायजोर गोसो होसारनानै गावथारनो होननानै गावनाय जाथाय खोनानाय मथे मेलेमानो बारस'जोबदोंनो। दा बे जाथायखौ नायोबा बियो बायसान्स नङा, बेयो प्रिमेडिटेटेड एखे गावथारनो होननानै बोरमा अमाफोरखौ जोङो जेरेखम आलासिफोर फैयोबा होसो बुथारनाय सुथारनाय बेबायदि गावथारनाय जाथाया दिनै खोब लाजिनांथाव आरो सोमोनांथाव जादों। जाय प्रमद बर' बिथाङा बिटिआर एकर्डनि उनावहाय बर'लेण्डआव सान्थि आरो गोजोन, क'क्राझारखौ बिथांमोनहा गोजोननि फुरि, गोजोननि डिस्ट्रिक्ट, पिसफुल डिस्ट्रिक्ट होननानै नामाकरन लायो। जेराव मिथिं दावथिं जायो बाहाय लाजिया फांजिया होननानै लायो बियो बे सान्थि। बे मानि सान्थि जाखो? बे मानि गोजोननाय जाखो? जाय बे मिरौ जिरौ व्यक्तिफोरखौ बे ओनसोलनि व्यक्तियानो मेक्सिमाम आन्दलन प्रमदनि आन्दलनाव नेशनेल हाइवे ब्लकेट खालामबा बिथांमोनानो दोबै बुजिया सोमजिया बिथांमोना थांनानै न' बड'लेण्ड न' रेस्ट, जोंनो नांगौ आलादा रायजो मोनाबा जों जिराया, जों गोजोना होनग्रा। दा बेफोरबायदि गावनि आन्दलन खालामग्राफोरखौ दिनै प्रमदनि बाहिनिया फेरेंगा मोना मा बेबायदिनो गामि हाग्रा सेर सेरनि गामि खना खना थांनानै इन्दि बेरे खालामग्रा, गोसो बोयो जबरदस्ति लांग्रा, बिसिनि ओनसोलावनो बिसिनि न'फ्रावनो थाखोमानानै बिसोर आन्दलन खालामनाय मानसिफ्रा दिनै गाव जेराव जादों, जे थोरसियाव जादों, दिनै बे थोरसि होग्रा जाहोग्रा व्यक्तिखौ दिनै नायगार गावथारनाया बे फेरेंगानि हाबा जाबाय नामा? दिनै फरेस्टनि मन्थ्रि फेरेंगाया मानो क्लियार खालामा? NGO नङा बियो, NGOनि गावाखै फरेस्ट डिपार्टमेन्टनि। अके, फरेस्ट डिपार्टमेन्ट बबे केदारनि माब्ला एपइन्टमेन्ट जाया? फेरेंगाया बेखौ होनो हागोन नामा? नंखायथार बियो, एखे नंखायथार। जों मिथिगौ आसाम गभर्नमेन्टआ दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टआव मानसि नांगौ, गोदानै रिक्रुइट खालामनो हाया। गोदानै रिक्रुइट खालामनो हाया। मा खालामो बिसोर? NGOफोरखौनो बाहायो थाइसे थाइनै होनानै। दिनै बिसोरनो अस्त्र होबाय गावनो होननानै। जुदि बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि नङा बेखौ प्रुभ होनो हाया। बियो सोर? बे अस्त्र लाग्रा व्यक्तिया सोर? मा बे हायार्ड नामा? फेरेंगा गभर्नमेन्टनि, बिटिआर गभर्नमेन्टनि प्रमद बर'नि हायार्ड किलार नामा बिसोरलाय? हायार्ड नामा? दाहार लानाय मानसि गावथारग्रा नामा बिसोरलाय? ना उग्रपन्थी फिनानै दोनदों? उग्रपन्थी फिदों नामा अस्त्र ट्रेनिं होनाय? दा बेसेबां दुखुनांथाव। दिनै बे नानियानै उन्दै हिनजावसा दङ। बे गथ' सानैखौ सोर नायगोन? बिनि बिसिखौ सोर खांगोन, सोर फिगोन? मैया दाखालिसो रोनिखाथायाव जोङो नुबाय सासे व्यक्तिया गरिब नेहाथ व्यक्तिखाय माजों जाहोनो दंब्ला गानहो जोमहोनो जि गैया, गानहोनो जोमहोनो जि दङब्ला लेखा स्कुलाव फरायनो लेखा माबा बेबस्था खालामनो हाया, फानबाय। दिनै बे थासारियावबो दिनै फेरेंगारिनि बाहिनिया, प्रमदनि बाहिनिया, किलार बाहिनिया दिनै बर' फिसाफोरखौ आनि थानि गावथारनाया बेखि मोनसे मोजां जाथाय जादों। दा आं खोब दुखु मोनदों। जोङो कंग्रेसनिफ्राय मोनसे बे न'खरनि जानानै, बे फेमिलि जानानै जोंनि बिखा गावनाय कन्डलेन्सखौ जोङो जासिदों। जोंहा जेबो राव गैया, दिनै जेबो आवाज गैया। आसाल' खालामदों आनान गसाइ बिनान गसाइ, जायहा जोंखौ सोरजिदों बे सोरजिगिरि इसोरा बे न'खरखौ नायथों। जाय बिथाङा थैनानै थांबाय बिनि फिसा सानैया मोजां सोलोंथाइ मोनथोंसै, भबिष्यतआव मोजां मानसि जाथों। जाय बिथाङा थैनानै थांबाय बिनि बिसिया मोजां आइजो जानानै, आदर्श आइजो जानानै गावनि बिसायनि सन्मानखौ लाखिनानै, बिहाव बिखुनजो बाय बाहागि आरो गामिनि ओनसोलनि सन्मानखौ लाखिनानै मोजाङै रायजो जानो हागोन होननानै आं इसोरनियाव आर'ज खालामबाय। आं बेखिनिल' बुंनो हायो।